गोरबो सिंनि खुलुमनायखौ बयनिसिमबो गिबियावनो जासिहरनानै आङो चेनेलाव फिन खेबसे फैफिनबावनाय जाबाय। जायफोरा मोजां मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन। आङो सुंद' आपडेट्स लानानै फैफिनबावबाय फिन खेबसे समायाब्लाबो। थ' बिदिब्ला जागायलांदिनि बारा गोलाव खालामनो सानाखै आरोना। मोनथिखानाय आपडेट्स। थ' बे आपडेट्सआनो जाहैबाय जोंहा जिथुनिखि CM लन जोङो गोबांथार भिडिअ बा जोङो निउसफोर जोङो मोनगासिनो दङ रायजोफोर। जोङो गोबांफ्रानो थांनाय बोसोराव एप्लाइ खालामनानै दोनदोंमोन निस्सय CMAAA 2.O थ' जोङो रांखौ मोनगोन जायफोरा इलिजिबोल जागोन। दा जोङो थाम्बनेलाव होनाय बायदि जोङो माबोरै मिथिनो हागोन आं एसे थाम्बनेलाव होनानै होखादों। थ' जोङो माबोरै सेलेक्ट जादोंना जायाखै आरो इलिजिबोल जादोंना जायाखै जोङो माबोरै जोङो मिथिनो हागोन। माबाफोर बिनि लिस्टफोर ओंखारबोदों नामा थ' जोङो माबोरै चेक खालामगोन ना। थ' गोसोआव सोंलु जायो आरो जोङो नागिरगासिनो बेखौनो सार्च खालामगासिनो दङ। इन्टारभिउखौथ' होनाया होबाय नाथाय सेलेक्ट जादोंना जायाखै दा बाथ्राया बे जानानै फैदोंना। आरो जोङो गोबाङानो गोसोआव एकदम माने गोनो गोथो जागासिनो दङ आं सेलेक्ट जादोंना जायाखै आं सेलेक्ट जादोंना जायाखै ना। नाथाय जोङो बेबायदि साननो गोनां जोंहा जेबो गैया। जुदि इन्टारभिउआ होनाया कमप्लिटेड बा गासिबो जुदि नोंहा अके दंजोबोब्ला डकुमेन्ट्सफोरा साबमिट खालामनायफोरा ना प्रजेक्ट रिपर्टनिफ्राय लानानै गासैबो थ' जोङो नेनानै थायोब्लानो जाबाय। बेबायदिनो जोंहा कलिंआव जेरैबायदि इन्टारभिउनि समाव कल फैदोंमोन नङा होमबा, थिग बेबायदिनो नैबे सेलेक्टनि समावबो जोंहा बेबायदिनो कल बा बेबायदि SMS बा मेलफोर फैनायनि जोंहा गोबांथार चान्सफोर दङ। थ' लेंहरगोन आरो बेबायदिनो डिस्ट्रिक्ट वाइससो फैसाखौ होगोनथ' चेक बेबायदि होगोन आरोना। थ' डाइरेक्ट एकाउन्टाव हाबनाय नङा बे फैसायाहाय। थ' बेखायनो जोङो एसे नेनानै था बयबो गोनो गोथो जानो नाङा। आरो जोङो बेबायदि माने गुगोल्सआव नागिरनानै जोङो माब्लाबाबो बेबायदि लिस्ट फाइनाल लिस्टफोरखौ जोङो मोननो हाया आरोना। थ' आसा खालामदों एक्सुवेलि इन्टारभिउआ थायोब्लानो हिसाबावथ' होनांगौ आरो एसेब्लाबो माने चान्सखौ होनांगौ आरोना। जिहेतु बेकारफोरा दिनै गोबांथार दङ आरो जायफोरा बेकार जानानै दङ बिसोरसो एप्लाइ खालामखादों नङा होमबा। दिनै बेकार नङैफ्रा बेबायदि एप्लाइ खालामाखै। जायफ्रा टेलेन्ट थानाय बिसोरोथ' माने साखरि बाखरिखौ लागासिनोखा। बे हिसाबै सरकाराबो इमान स्ट्रिक्ट खालामनो नाङा आरोना हिसाबावहाय। थ' होनांगौ जायफ्रा मोनथावना आरो इलिजिबोल जानायफोरनो होनो नांगौ। नङाब्ला दिनै गोबांथार बेकारनि समस्याया गोबां दङ। मा खालामनो सानदों सरकारा ना। थ' आसा खालामदों निस्सय बयबो मोनगोन। गोलाव खालामला भिडिअआ बेसेखिनियानोमोन। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों। बाय बाय।